हेलो लोगोफोर गोबाव समनि उनाव नोंथांमोनखौ बरायबाय आंनि दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'आव टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ दिनैनि बे ब्लग भिडिअ'आ मा जागोन न'आव थांनो नागिरदों आं ओमफ्राय फैफिननायाथ' गेरेन्टि गैला बेखायनो दिनै पुरा पेकिं खालामना दंजोबो उनाव मना बेग गासिबो जा सामान दङ पेक खालामजोब्बाय आरो बायसान्स जुदि फैफिननाय जायाबा बे भिडिअ'आ लास्ट ब्लग जागोन बे गारियावहाय ओमफ्राय दिनैनिफ्राय बे गारियाव भिडिअ बानायनाय जानाय नंला जुदि बायसान्सआव फैफिनाबा भिडिअ लाबोयाबो गोबावसैमोन दा इलेक्सननि माने स्क्रल खालामबानो फेसबुकफ्राव पुरा दावराव ना इलेक्शनबो फैगासिनो दं बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनाय जायाखै पुरा इलेक्शननिल' भिडिअ फैबाय थानायखाय मानसिफ्राबो आरो बिदि समावहाय बे ट्रेन्डिं टपिकखौसो माने हमोना बेगफोरा रेडि जाजोब्बाय बाहाय सोजोब्बाय गस्ला लंपेन्ट आं दाखालि माखासे गारबोखादों ओमफ्राय नैबाव एसे गिसि दङ फोराननानै दं ओमफ्राय बाहाय माइरं लाबोदोंमोन आं दाखालि न'निफ्राय 10 केजिसो ओमफ्राय दाबो 2-3 केजिल' जामदों दा बेखौ लाफिनबाय बायसान्स फैनाय जायाबा डाबल खरसा जागोन ना लांफैफिननांगोन बेनिखायनो आरोना दा बाहाय गासिबो जा दङ सोजोब्बाय आङो आंनि बुस्थुफोरखौ ओमफ्राय बिसोरथ' गालांनांसिगोन बियो कम्पानिनिसो ओमफ्राय नैबियो सासे लोगोनिमोन दा बेखौ मा खालामनाय जायो दा सासे लोगोजों रायलायहरनायसै बे लाखियोबा बिनियाव दोनलांसै आरो ओरै जेक बायदिसिना दं नै दाखालि मोनसे ओरैबायदि घटना जानानै थांबायना माने आंना स्पेयार टायारा गोमाबावबाय दाखालिहाय आङो साथाबारि क्रिएटिभ कम्पानिनिफ्राय लड लानानै फैदोंमोन ओमफ्राय लड लानानै फैनायाव हरनि 2टायावहाय उन्दुनो ओंखारनानै आं बे सिला होननाय जायगायाव सिलानि एसे आवगोलाव आरो माने हाजो गोजौ सायाव बुद्ध टेम्पोल दङ गाहायाव ओरै जान्दा गायलाबायनाय माने बाहाय पार्किं खालामग्रा एसे जायगा दङ आरो बाहाय पार्किं खालामनानै बिराद उन्दुनो ओंखारदोंमोन 2टायाव उन्दुनायाव नैबेहाय स्पेयार टायारखौ माला खेंनानै लांखो फात्ताखौनो मोनाखै आं हिन्दी चेनेलाव खोन्थाखादों नोंथांमोनहा नायाखैबा थांनानै नायदो हिन्दी चेनेलाव दङ 2 घन्टाल' उन्दुनायावनो माला खावनानै लांखो स्पेयार टायारखौ फात्ता मोनाखै आरो आङो बे खिरखिखौ थांनानै उन्दुवाखैमोन माने बिराद गरममोन नालाय फांखा सलायनानै उन्दुबाय ओमफ्राय फांखाजों खोनायाखिसै आरो गारि मटर खारबाय थानाय साइडआव ओमफ्राय आन्दाज मोनाखिसै माला इनिफ्राय खेंनानै लांखो आरामसे बेखौ खेंनानै बाहाय सायाव जाबनानै गालांबाय टायारखौ बख'नानै लांबाय ओमफ्राय खाथि खालायावथ' न'बो गैया मन्दिरसो दङ ओमफ्राय बिनि एसे सिगाङावहाय स्क्राइब दङ आरो बाङा सिङा नायगिरहैयाखिसै आङो बाहाय जाद जाबाय थायो बे गारिजों जाफेरानो एकदम दस्रायावथ' एफाग्राब गारि सलायबोबाय एफाग्राब बेलेग जायगायाव थांबाय गुबुन टाइपनि गारि सलायबाय बेफोरबायदि जाफेरबाय थायामोन दा बाहाय जावले गथना जाबाय थागासिनो आंनो आं हमनो हायाखिसै आरोना मा जाखो दा आंनो बाहाय दंफैयो आरो बै आवगोलावहाय टल गेट दङ ओमफ्राय ओरैजाय नैबे दा टाइल्स बानायगोन आरो बियो खोनानाय बायदिबा सासे मालिकनि गोजानो हाया ओमफ्राय बे वेयर हाउसफोरा गासिबो ओरैजाय नै अनलाइन कम्पानि बियो ओमफ्राय बैयावहाय फार्स्ट क्राइनि दङ बावबो जोंना लड जायोमोन मालाबा ओमफ्राय नैबेहाय EPL होननायखौ बे सासे मालिकनि गोजा जाहैदों बे हाया फुरा ओमफ्राय बे वेयर हाउसफ्रा बानायनानै होजोबनाय जाहैदों गाव ओमफ्राय बिनि भारा मोनबाय थायो आरो बे करल मासावहाय गिदिरखा एरियाया आरो ओरैबो दङ आवगोलावबो बिराद गुवार आरो बे फेक्ट्रि एरियाया टाइमा दाबो 6टाल' जादों बिराद गोजौ जाबाय नै साना दानो 6टायावनो ओरैसो सानजानाय आं उल्था मोनबाय थायो ओरैसो सानजा बायदि मोनबाय थायो बिराद गोजौ साना दानो 6टायावनो 9टा 10टायावसो खुलिगोन अफिसा दा माला हाबनो होयो नैबे ट्राकआ नै गारसोनानै दोननाय बायदि नुयोना बेहाय माल दोनबाय थायो आरो स्टरसो बेयो जौ दोनग्रा ओमफ्राय नैबे जौ गुदाम जायगा गैयिनि बे ट्राक गंनैयाव दोनो आरो जौखौहाय वाइन शपनि बेबो बे हा मालिकनिनो बे हा बिगुमानि जाहैदों बे जौ गुदामा बेलाय बे मदनपुर टल गेट बियो ओमफ्राय बेनिफ्राय ओरैजाय रं साइडजों फैनांगौ आरो हाबनोबा ओमफ्राय ओरै तेजपुर बङाइगावनिफ्राय फैबा ओरै हाबनो हाबाय आखिजों ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय फैबा बैयाव रं साइडजों हाबनांगौ ओरै गिदिंनानै फैबाथ' टल गेट दानो नालाय ओरै हाबबानो ओरैजों EPL कम्पानि मोनबाय ओमफ्राय बैजों अनलाइना बैजों हाबलांबानो ओरै फार्स्ट क्राइ माबा मोनबाय आरो वेयर हाउसनिया स' आं दा थांगोन बे सिङाव लेट्रिन बाथरुम खालामना फैनि बैयाव हाबनो होआ नालाय EPL आव गारि हाबबासो हाबनो मोनो दा बाहाय हाबनो मोनो गुदामाव नैबावबो थायो टल गेटआवबो लेट्रिन थायो टल गेटआव थांना नायनि माबायदि मोजां नंगौना नङा टल गेटफ्राव जेरावबो थाजोबो आरो ओमफ्राय फोसाबा अबेबा बेलेगाव दुगैग्राबो दं नै बाथरुम बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय टयलेट जेन्ट्स टयलेट साफा मोजाङानो दा टाइमानो 9:16 जाबाय अफिसावबो फैजोब्बाय मानसिफ्रा दासिमबो सोआ मैयानो सफैनाय गारि ओमफ्राय लड खालामनायाव साननै जाबाय टटेल लड खालामनानै लाबोनानै बाव सौफैनानै दिनै खालि जायोबा सानब्रै जानोसै आरो मोनसे लड
बिनिफ्राय 12 किल'मिटारल' बेयावनो लड जादोंमोन 12 किल'मिटारनिफ्राय बाहाय सौफैबाय सानब्रैनि उनावसो खालि जागोन आरो माने मोजां लड मोना जोंनिया बे हरे कृष्ण ट्रान्सपर्टआ हरे कृष्ण होनो जोंनि ट्रान्सपर्टनि नामा एमआरसिबो होनो आरोना एमआरसि हरे कृष्ण मोजां लड मोना माने आग्लायनाय गाज्रि लडखौ मोनो जेन'बा दा जाब्बाय थांनानै दा बेलासियाव खालि जाहैबाय बेफोरबायदि लडखौ मोना आरो माने एकदम आग्लायनाय स्टराव जायगा गैयिनि गारियाव थिखोनानै दोनथ'नाय नै बेफोरबायदिसो लडानो इम्पर्टेन्ट मालबा मैया सौफैग्रोमोनानो खालि खालामगौमोन सिङावलाय सोफैबाय दाबो खेवा बै लडिं पइन्टनि दरखौ टाइमा दा जाबाय नै 10टा 1 जाबाय माला खालि खालामगोन मालखौ नाङाना इम्पर्टेन्ट गैया बेखायनो बेबायदि खालामो आरो दा नायनोसै खयथायाव ओंखारलांनाय जायो बेखौ खालि खालामनानै गारिखौ आमिनगाव पार्किंआव लांनानै दोनहैनांगौ गारियानो गैया आरोना नै बै गंसेल' दं बेबो लड जायाखै गारि मेरलाबा माने लगायनाय जायगा गैया मा गैया मोनसे बाहाना जालायगौमोन आं दा जिरायगासिनो नै थालिर बिफां सायायाव थान्दाथार सान्दुङाबो एसे दोमैलाय मालाय जागासिनो गरम बिरादनो प्रडाक्सन प्लानाबो बैथिं दङ बिना ओमफ्राय ओरैजाय लडिं पइन्ट लोगोफोर फाइनालि खालि जाबाय गारिया दा टाइमा 1:17 जाबाय फुंनि 10टायाव सोनाया 1:17 जागुलायबाय दा थांगासिनो नै आमिनगाव पार्किंआव थांसै ओमफ्राय दुगैनोसै दुगैनानै ओंखारलांसै आरामसे खयथायाव ट्रेन दङ प्लेटफर्माव थांनानै कामाख्या स्टेशनाव थांनानै ट्रेन टाइमखौ नायनानै टिकेट दाननानै फैनोसै एभेलेबल ट्रेन माबानिफ्रायथ' कामाख्यानिफ्राय फाइनालि आमिनगाव पार्किं मोनफैबाय दा दुगैनोसै दुगैनानै रेडि जानानै ओंखारलांसै जोंनि ट्रान्सपर्टनि गोजा गारिफ्रा गासिबो ड्राइभार गैया नैबे 32 फुट आं फार्स्टआव सालायनाया 32 फिट बियो ओमफ्राय हरै गंनै दं जोंनिया बाहाय दा आमिनगाव पार्किंआव गंब्रै दंफैसै आरो नै बाहाय गंनै दङ नै बिसोरबो ओरैनो जिरायगासिनो सोर सलायनो ना पेमेन्टआनो 8-9 हाजार बिदिल' बासायोबा नैबे गंसेया आं फार्स्टआव सलायनाया बियो फाइनालि लोगोफोर रेडि जाबाय दुगैखांनानै थफ्ला थफ्लि लांनांसिगौल' दा नै बाहाय जेक दङ नै जेकआ गोदानसो बाहायजेनाखै दाबो ओमफ्राय नै बाहाय दं माल माथा बे लोगोनिसोमोन गालांसै जायखिया लांफैबा लांफैबाय ओमफ्राय नै बाहाय कम्पानियाव होनाया नैबाव दंजोबो नै बेट्रियाबो गोदान बेना नैबे गारिना ओमफ्राय साबिया बेयावनो थागोन गारियावनो बे दरजाखौल' जास्ट लक खालामनानै गालांगोन आरो बेयाव दरजा साबि थाला लगायनानै सिकिउरिटिनो होलांसै साबिखौ गारबोबाय दा थाबायगासिनो नै मनाया जि गिलिरखा माइरङा मनानि थाखाय एसे खस्थ' जाबाय सान्दुङाबो गोसाथारना जाफबबाय नै बाव गाखोलांनांगौसो एफा गिलिर लानानै सान्दुं गोसाजों जाला मेंनाया गोलोमफ्रुजोब्बाय ट्रेन साइथिंआथ' बावनो गाखोबानो मोनो बासाबो नैबावनो मोनसिगोन ने ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्रह्मपुत्र दालां ब्रह्मपुत्र दालां बेयो ब्रह्मपुत्रनि जास्ट खाथिजों ओरै ओंखारलांग्रा लामा दं आमिनगाव फेक्टरियाव थाङोबा बे जाबाय हाइवे जाला दै लोंनांसिगोन स' लोगोफोर फाइनालि बास मोनबाय इलेक्ट्रिक बास इभि एसि दङ फुल एसि दासो एसे आराम मोनबाय मेंनाया नङाबाथ' जालामोन मेंनाया दा मोनफैबाय बरिपारा बेनिफ्राय ओरै आगदाजों थांनांगौ रेलवे स्टेसना बेखौ बारनांसिगोन चलो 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 जा गोजान थाबायलांबावदोलाय 1/2 किल'मिटार फिलफिलिफोरबो थाया बेवहाय बेट्रि गारिफोर थायोबा मोजां जागौ बे माइरंनि थाखायनो गिलिर जाबायना फाइनालि मोनफैबाय कामाख्या जंक्शन रेलवे स्टेसन टिकेट दाननायाव दं लाइन थादों फाइनालि टिकेटआ जाबाय 70 थाखा लाबाय दा खयथायाव फैगोन ट्रेनासो एनकिउरियावबो खबर गैया जाहैदों इन्डिया रेलवे स्टेसन बाथाय मा जायो फाइनालि ट्रेनखौलाय मोनबाय सिफुं एक्सप्रेस बियो आलिपुरदुवारसिम थांगोन दा गसंनोबो जायगा गैया नि सिङाव एकदम माल माथायाबो फुल जोब बेग दोननोबो जायगा गैया आं साइडआवसो गसंगासिनो नै ओरै जिरायनोबो जायगा गैया गाहायावबो दा टाइमा जाबाय 3:41 दा सांसारिजों थांगासिनो बे ट्रेना आं बे सिफुंखौ मोनो होननानै मिन्थिबा आङो कामाख्यायाव थाङामोन बेयावनो सांसारियावनो गाखोगौमोन ट्रेनखौ Hey guys, टाइमा दा 7:42 जाबाय 7:42 मोना फैलायलायबाय नै दा साप्राकाटा मोनबाय बङाइगाव मोनसै बिनि उनाव निउ बङाइगावआवसो ओंखारगोन जोंना मेदामा निउ बङाइगावआव नेफैगासिनो आं एकदम लास्ट दाबायावसो दं नै लास्ट दाबायाव अखाबो मोफ्लामगासिनो हरै मोननोसैयावसो जि गोबाव थाबाय नै बङाइगावआवहाय निउ बङाइगाव मोनखानोसै
एसे क्रसिं दंमोनदां 20 मिनिटसो जाबाय दाबो खारफिनासै फाइनालि निउ बङाइगाव मोनफैबाय मालाबाबो ओरै आगदाजों ओंखारनो मोना खालि आगखिजोंल' नै फैसाया मनासे लाबोबाय आं बाव दोनबाय दे दा टाइमानो 8:11 जागुलायबाय 8:11 मोनफैबाय दा बायहेरायाव दं स्टेशननि थांनोसै लासै लासैनो अखासो हादों नामाथाय So finally बे जाबाय बेंटल गेट बाजार बाहाय मैगं थाइगं लाबाय न'आव जेबो मैगं थाइगं गैया जाहैदों ओमफ्राय ना लांनोसै बेयाव खाथियाव ना दखान दं नैबेलाय ना दखाना बेनो ओमफ्राय बाहाय ना दखाना मोनसेल' दंना ओमफ्राय बिराद मोजां मोजां ना मोनो बाहाय ओंखायनो बिनिफ्राय लाबाय नाखौ संनानै जाहैनोसै लोगोफोर फाइनालि न'आव मोनफैबाय बिराद मोनाबाय दा ओंखाम ओंख्रि संनानै जाबावनांगौसो 9:42 जाबाय ओमफ्राय स्कुटियाबो एसे प्रब्लेम होदोंमोन लामायाव स्टार्ट जाया जाबाय थादों सार्भिस लांनांगौ टाइम जाबाय ओमफ्राय एसे इन्जेक्टरफोरनिबो प्रब्लेम मोनदां माने स्टार्ट बन्द जाबाय थादों दा फाइनालि मोनफैबाय मेंबाय ओंखामबो उखैबाय बिरादनो बिदिब्ला दिनैनि बे ब्लग भिडिअखौ एसेयावनो फोजोबसै